हेलो लोगोफोर बरायबाय बड जबिनफो अफिशियेल इउट्यूब चेनेलाव आसा खालामो लोगोफोर गासैबो मोजां दङ दा बेयाव नोंथांमोननो मोननैसो आपडेट लाबोदों बेनो जाबाय नोंथांमोननि मिथिनो गोनां दा आपकामिं एग्जाम बेनो जाबाय DHS नि आरो ड्राइभार पोस्टनि बागै जाय जिखिया नोंथांमोननो कमन जिके जास्ट आसाम स्टेटनि बागै बेसिकखौ नोंथांमोन लाबोग्रोबाय जाहाथे नोंथांमोननो हायो आरो दाखालिबो फैदोंमोन एग्जामाव दा दाखालि फैनायाव सोर हाखो स नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालामबानो जाबाय देन नोंथांमोना दाखालि मोनसे कुइसन मोनदोंमोन बेनो जाबाय नोंथांमोननि स नोंथांमोना स्टेट 3 मोनदोंमोन स्टेट 3 एबा आसाम रायजोनि बिफां माखौ गनायो बा आसामनि रायजोनि जेनेबा दंफां बा बिफांखौहाय बबेखौ लानाय जायो दा बिनि सायाव जों दाखालि कुइसन मोनदोंमोन नालाय दा बेखौनो रेफारेन्स लानानै जास्ट स्टेटनि माखासे मिथिनो गोनां नलेज नोंथांमोना लाना फैदों जाहाथे नोंथांमोना एसेब्लाबो हेल्पफुल जायो देन गोबाव खालामा जायफ्रा नोंथांमोना DHS आव एग्जाम लिरगोन दा बिनि दासिमबो आपडेट गैया एग्जामा माब्ला जागोन बाट अक्ट'बराव चान्सआ दङ दा सेप्तेम्बराव जानायनि चान्सखौ नुवाखै बा लास्ट उइकआवबो जानो हागौ नाथाय नोंथांमोना अक्ट'बराव स नोंथांमोनाहाय मोननो हागौ मानोना फुजा जोबनायनि उनावहाय एग्जामा जानो हागौ दा जायखिजाया लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामनानै ला दा मोननैसो इम्परटेन्ट जिके लाबोदों जाहाथे नोंथांमोना हेल्पफुल जायो दा आङो जिके होया जोबोद गोबाव जाबायमोन जास्ट दिनै सम मोननायलाय स नोंथांमोना इम्परटेन्टखौ लाबोग्रोबाय जास्ट मिथिनो गोनां नलेज थानो गोनां आसाम स्टेटनि माखासे आपडेट दा बयहाबो स्टेटआ मोनसे फेमास थायो नालाय हमना ला जिब जुनारानो जा बा फ्लावारानो जा बिबारानो जा बा माखासे गुबुन गुबुन बिथिङानो जा दा बेखायनो जों फार्स्टआव नायगोन स नोंथांमोना बेयाव मोनसे कुइसन मोनदों व्हाट इज द स्टेट 3 अफ आसाम देन नोंथांमोना आसाम रायजोनि बिफां माखौ गनायो स माखौहाय बुंनाय जायो आरो आसाम रायजोनि बिफां होननानै माखौ बेयाव लानाय जायो स बेयाव अपसन दङ सिगुन दङ तितासाप दङ गाम्बारि दङ आरो हलं दङ अके हलं दङ दा बेयाव नोंथांमोना जास्ट कमेन्ट्स खालामबानो जाबाय बबेखौ सानदों अके दा मक टेस्ट लानो हागोन आरो स नोंथांमोना बेयाव आं एसे टाइम होदों नोंथांमोनाहाय मक टेस्ट लादों आरो स नोंथांमोना बेबादि मोनदों आरो स बिनिफ्राय नोंथांमोननि काटअफआ थांगोन केटेगरि वाइसआव बेनो जाबाय डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआ कम्पिउटार गोनां एबा गैया बे थांखासिगोन बिनि सिगां आपडेट खाबाय जास्ट नोंथांमोना नैबेखौल' मक टेस्ट नायदो अके स बेयाव नोंथांमोना मक टेस्ट नायदो दा बिनि राइट एन्सारा जागोन हलं स दाखालि एग्जामाव फैदोंमोन आरो बेखौ आं नोंथांमोननो सिगांनि जिकेआव होदोंमोन आरो बे फैमारबाय दे नोंथांमोना बिनि कारेक्ट एन्सारा डि नाम्बारा जागोन अके बे जाबाय स्टेट 3 होनोब्ला जों हलंखौ मिथियो अके तितासाप नङा सिगुन नङा गाम्बारि नङा स बिनिफ्राय फैबाय दानिया नेक्स्टआव बे जाबाय व्हाट इज द स्टेट एनिमेल अफ आसाम बयहाबो स्टेटआ मोनसे गाव गावबागाव जुनार थायो एनिमेल थायो आरो बेखौ गनायो माहारियारि जुनार होननानै बा जायखिजाया बेयाव नुदों स नोंथांमोना व्हाट इज द स्टेट एनिमेल अफ आसाम थ नोंथांमोना मिथिबाय आसाम रायजोनि जुनार बबेखौ गनायो बेयाव दङ अपसना ABCD दङ मोसा मोसौ थसेयारि गंगोनां गान्दा बेनिफ्राय सिंह स नोंथांमोनाथ' मिथिखागौ बेनि राइट एन्सारखौहाय स बिनि राइट एन्सारा जाबाय स नोंथांमोना थसेयारि गंगोनां गान्दा माने गान्दाखौहाय गनायनाय जायो आसाम रायजोनि एनिमेल होननानै अके स मिथिखागौना गान्दा बुथारनो मोना गान्दा बुथारोब्ला जेलाव थाङोना दा बे आरो स नोंथांमोना बेफोरबायदि माखासे स्टेटनिखौहाय नलेज थानांगौ आरो एग्जामाव जोबोर हेल्पफुल जायो बेफोरबायदि कमन जिकेया फैनायनि चान्सआ थायो ग्रेड 4 लेभेलाव बा ग्रेड 3 लेभेलाव स दाखालि ग्रेड 4 आवहाय फैदोंमोन जानांगौ अके देन बिनिफ्राय नोंथांमोना मोनदों आरो नेक्स्ट कुइसन बेबायदि स नोंथांमोना बिनिखौबो मक टेस्ट लादो मक टेस्ट हरबानो जाबाय देन नोंथांमोना मक टेस्ट हरबानो जाबाय आरो बेवहाय माखासे दङ स नोंथांमोना मोनदों नै व्हाट इज द स्टेट फ्लावार अफ आसाम स्टेटनि फ्लावार थायो आरो बेवहाय स नोंथांमोना मिथिगौ इण्डियानिखौबो नायनानै ला स इण्डियानि स नोंथांमोना फुदम फुला दङना जोंहा फुदम फुल इण्डियानिब्ला आरो स बेयाव दङ स नोंथांमोना नै थ नोंथांमोना व्हाट इज द स्टेट फ्लावार अफ आसाम बेबायदि मोनदों ABCD अपसन दङ एआव दङ सानफ्लावार बियाव दङ कफु बेनिफ्राय सिआव दङ रस दङ बेनिफ्राय डिआव दङ सानफ्लावार स बेनि मक टेस्टखौ हरदो स नोंथांमोना एसे टाइम होनाय जाबाय दा बेनि राइट एन्सारा जागोन बि नाम्बारा कफु फुलखौ होनना बुंनाय जायो आसाम स्टेटनि फ्लावार हिसाबै कफु फुलखौहाय लानाय जायो आरो स कफु फुल दङ मोनसे देन बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय गुगोलावहाय मोनगोन स इंलिसावबो एसे नामखौ आलदा होयो बाट अपसनाव नोंथांमोना कफु फुल नुयोब्ला बेखौहाय होबानो जाबाय आरो नेक्स्ट एग्जामावहाय स बिनिफ्राय नेक्स्टआव फैबाय दानिया बेयाव डाइरेक्ट लाबोखाबाय टाइमखौ गोबाव खालामनानै जास्ट स्टेट समखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन स्टेट बार्डखौ गोसोआव लानांगोन स बिनिफ्राय जों बेयाव फैबाय आं डाइरेक्ट लाबोबाय समखौ बारा गोबाव खालामनानै दा जों ओरैबायदि नलेज थानांगौ जायो आरो जाय कुइसना स्टेट गभर्नमेन्टनि जबावहाय सोंनायनि चान्सआ थायो दा हमना ला स्टेट सं बेनिफ्राय स्टेट बार्ड बेनिफ्राय स्टेट डान्स बेनिफ्राय स्टेट स्ल'गान आरो स्टेट लेंगुवेज दा बेफोर माखासे मिथिनो गोनां बेसिक पइन्टआव जायफ्रानोखि 8 फार्स्ट लेभेलनि एग्जाम लिरनो गोनां दा नोंथांमोननियाव सोंनायखौ नुनो मोन्दों
दा स्टेट सं होनोब्ला जोङो मा अमर आपुनार देश मोनसे दङना स्टेट सं थ' बेखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन आरो स्टेट सङा जाबाय अमर आपुनार देश अके आरो बेखौ लिरदोंमोन लक्ष्मीनाथ बेजबरुवा बिथाङा लिरनाय जादोंमोन आरो अके बयहाबो स्टेटआ गाव गावबागाव हमना ला स्टेट सं थायो आरो बा नेसनेल एन्थेम सं थायो स्टेट एन्थेम सं बियो दा नोंथांमोना बेखौ होनांगोन अमर आपुनार देश अके स' नोंथांमोना बेखौहाय होनांगौ आरो देन बेनिफ्राय स्टेट बार्ड एबा स्टेट बार्ड दङ नोंथांमोना नुनो मोन्दों एबा माहारियारि दाउ आरो बा हारिनि दाउ स' बबेखौ गनायनाय जायो बेनो जाबाय वाइट विं वुड डाक स' नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय मोनसे गुफुर हांसो दङ स' वुड डाक दङ आरो वुड दाउखौ नोंथांमोना मिथिगौ ना मोनसे वुड दाउ होननाय बेखौ लानाय जायो आसाम स्टेटनि बार्ड हिसाबै बा दाउ हिसाबै आरो स' बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय देन बेनिफ्राय स्टेट डेन्सआथ' बिहु डेन्सआनो जायो बेखौ नोंथांमोना मिथिखागौ बेनिफ्राय स्टेट स्ल'गानाबो फैनो हागौ बिथांमोननि एग्जाम नालाय बेखायनो स्टेट स्ल'गानखौहाय बिथांमोना लाबोनोबो हागौ सोंनोबो हागौ देन नोंथांमोना बुंनांगोन जै आयकम थ' बेखौहाय बिसोरो स्टेट स्ल'गान लायो आरो देन बेनिफ्राय स्टेट लेंगुवेज होनोब्ला एसामिसआनो जागोन स' नोंथांमोना बेखौहाय मिथिखायो दा आं बे बेसिकखौ होनाया बेनो जोबोर इजि मोनदों खायसेया आरो खायसेया गोराबो मोनदों जानांगौ बेखायनो स' नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बेफोरबायदि कमन जिकेयानो एग्जामाव फैयो आरो हायो आरो खायसेया हाया दा हायाब्ला ओरैबायदि आफस'स थायो बेफोरबायदि कमन जिकेखौ हायाब्ला ओरैबायदि आफस'स जायो स' बेखायनो नोंथांमोना नलेजखौहाय लाखाबानो जाबाय जाहाथे एग्जामाव फैनाय लोगो लोगो एटेम्प खालामनो हायो दा बेनोसोमोन दिनैनि फिसा जिकेया आरो आसा खालामो नोंथांमोनाहाय इम्परटेन्ट जिके लाना फैनो नाजागोन सम गोरोबहोनानै दा समान थोआ बेखायनो जिके नोंथांमोना खालामनाय जायाखैमोन दा बेनोसोमोन लोगोफोर दिनैनि माखासे बेसिक नलेजनि जिके